खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं 40,000 याबा टेब्लेटनि ड्राग्स हमनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला मैया करिमगन्ज जिल्लानि बदरपुर एरियायाव पुलिस हानजाया 40,000 याबा टेब्लेटनि ड्राग्स हमनो मोन्दों। बे ड्राग्सफोरखौ गंसे गारिनिफ्राय सिग्रोमनायनि गेजेरजों हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे आयेन बेरेखा खामानि मावग्रा सानै सुबुंखौ पुलिसा हमनो हादों। बे खौरांखौ मोननानै आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमेन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम पुलिसनि बे जाफुंसारनाय हाबा मावनायखौ एक्सनि गेजेरजों बाख्नायनाय फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं BPF राजखान्थि हान्जानि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। UPPL सरकार थासेयावबो BPF राजखान्थि हान्जायाव गोबां जयनिं जानायखौ नुनो मोन्दों। बे समाव BPF राजखान्थि हान्जाया फैगोन बोसोर समाव सरकार दाफिननो हागोनखौ रायजो राजानि खुगानिफ्राय खोनानो मोनदोंसै। मख'नो गोनांदि बे समावनो चिरां जिल्लानि 13 नं चिरां आरो 14 नं चिरां दुवार BTC बियाबनि सिङाव थानाय दुनाबारि गामियाव BPFनि गेदेर जयनिं हाबाफारि लानाय जादों। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि UPPL, BJP आरो JSP हान्जानि मददगिरिफोरा BPF दोलोखौ मोजां मोननानै सा 900निबो बांसिन गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरा BPF दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लायो होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय गोजोनथाव रादाब। खौरां मोननाय बादिब्ला बर' हारिनि गराय फाख्रि मुंनि सावथुना गिबियै मुलुगनां फोथाराव दिन्थिजानो थांगासिनो दं। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सावथुनखौ गिबियै भेनकाउभार इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव बे बर' सावथुनखौ दिन्थिनो आखायाव लाबाय होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सावथुनखौ मानाव गेदेर रजनी बसुमतारिया दिहुनदों आरो बे सावथुनखौ फैगौ 29 सेप्तेम्बर खालि भेनकाउभार इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव दिन्थिनाय जागोन। मख'नो गोनां बाथ्रा दि बे सावथुना जारिमिनारि सावथुन आरो बे सावथुनखौ गोदोनि समनि बर'नि हिन्जाव माहारिया हौवाफोरनि आथिं सिङाव थांनायनि सोमोन्दै फोरमायनाय आरो बे सावथुना 90 मिनिटनि सावथुन। बाखनायथाव खौरां दि देग्लायनि बे भेनकाउभार इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव बे सावथुननि अनगायै भारतनि सावथुनफोरा मोनसेबो सायख'जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं घुस लानायनि दायाव हमजाबाय सासे अफिसारा। मैया डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन हानजाया सार्कोल अफिसार सारुपेटा रेभिनिउ सार्कोलनि जुनियर एसिस्टेन्ट शौकात आली अफिसारखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा बाजालि जिल्लानि सासे सुबुंनिफ्राय आयेन बेरेखायै हा फाननायनि गनायथि होनायनि थाखाय घुस हिसाबै रां लानायनि दायाव हमजादों होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं मैया सासे आइजो साब इन्सपेक्टरा सासपेनसन खालामजादों। खौरां मोननाय बादिब्ला बे साब इन्सपेक्टरनि मुङा खाराबि सखि आरो बिथाङा मंगलदै सदर पुलिस स्टेसनाव SI हिसाबै खामानि मावोमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां SI खाराबि सखिया गावनि स्टाफजों मोजां आखु दिन्थियामोन आरो गावनि डिउटिखौबो सम मथे मावामोन होनना गले गले कमप्लेन मोनबाय थानायलाय मंगलदैनि SPआ बिथांजोखौ सासपेनसन खालामनो अर्डार होनायनि उनाव बिथांजो SI खाराबि सखियाखौ सासपेनसन खालामनाय जादों। दथि रादाबाव दं मैया सासे असिया बिबाननिफ्राय बोख्लाय जाबाय। खौरां मोननाय बादिब्ला बे राजिब नाथ मुंनि असिया फालासबारि पुलिस स्टेसनाव OC हिसाबै खामानि मावोमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांखौ सासे उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ बोलोनि खामानियाव एबा मानुवेल लेबारनि थाखाय खाबु होनायनि दायाव सासे NGOनि मावथिआ बिथांनि बेरेखायै कमप्लेन होनायलाय बिथां
उसुखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।